हानाय गोहो गैलिया मानोना आं जेसेबांनो रोजाबो एसेबांनो सुदेमा आंनि थैयाव बोहैबोयो। I love you. I love you too. I love you too. एसेबां मिलौदो सेंग्रा सिख्लानि मेथाइ खनदों सोरजोंबा गोसो थोलायाखैथ'। गोसो थोलायनाया जुदि थारैनो सैथोब्ला बेवहाय गोसोम गुफुरनि जेबो खोथा फैया। लोगोफोर SBCनि प्रडाक्शनजों दिहुनजानाय दाखा जोमै मुंनि मोनसे जादु गोनां लाभ स्ट'रि मुभिखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। बहा थांखो नों रिदोम? हरखाबै आंखौ सिमां नुहोनानै बहा गोमानानै थाहैखो? नाना आंखौ बावबाय। नोंथांमोना बे मुभियाव महरगिरि महरै नुनो मोनगोन मिस मनालिसा हाज'। लोगोफोर नोंथांमोना मनालिसा हाज'नि गोबां मोजां मोजां मिउजिक एलबाम नुनो मोनबोदों, नाथाय बिथांजोआ दिनैसिम मोनसेबो मुभिनि शुटिं खालामफेराखैमोन। बे दाखा जोमै रमान्टिक लाभ स्ट'रि फिल्मानो मनालिसानि गिबिसिन शुटिं खालामनाय। लोगोफोर बे फिल्माव एक्टर महरै नुनो मोनगोन बर'नि मुंदांखासिन बयनिबो नाम्बार 1आव थानाय लिंसार बसुमतारी। नोंथांमोना बे फिल्माव गोबां मुंदांखा महरगिरिफोर नुनो मोनगोन। लोगोफोर दाखा जोमै फिल्मनि मेइन रलाव नुनो मोनगोन बिग्राय बसुमतारी आरो राजाश्री, सनाय, रुबुल, हायना, थाजिम आरो गोबां महरगिरिफोर। बे स्ट'रि स्क्रिप्टखौ सुजुदों पंकज लाहारी। लोगोफोर बिथां पंकज लाहारीनि सुजुनाय मोनफ्रोमबो फिल्मानो जोबोद मोजां जायो होननानै बयबो मिथिखागौ। बे फिल्मनि करिय'ग्राफिखौ खालामदों बिग्राय बसुमतारी। लोगोफोर बे फिल्मनि मेइन स्ट'रिया सासे सिंगारखौ लानानै सुजुनाय जादों। सिंगार लाइफनि लाइफ स्ट'रि, कालचार गासैबो बेरखांदों। नोंथांमोना दाखा जोमै सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दाननि 8 खालार खालि चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजाराव प्राइमार श' सावथुन बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे बे सावथुनखौ नुनो मोनगोन। बे प्राइमार श'आव गासैबो महरगिरिनि मोसानाय मेथाइ खननाय नुनो मोनगोन। लोगोफोर बे फिल्माव गासै दोंबा संनि भिडिअ'खौ नुनो मोनगोन। दाखा जोमै संखौ रोजाबदों मुंदांखा रमान्टिक मेथाइ खनगिरि बिथां रिमाल दैमारी आरो उषारानी ब्रह्मा। बिब्दिनो गोबां मुंदांखा मोजां मोजां मेथाइ खनगिरि इलिसा आरो गोबां सिंगारफोरनि खननाय मेथाइखौ नुनो मोनगोन। लोगोफोर नोंथांमोना नायनो होननानै बयबो नेनानै दङब्ला चिरां जिल्लायाव बेखेवनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर जुदि नोंथांमोनाबो गोबाव समनिफ्राय नेनानै दङब्ला बे फिल्मखौ थाबैनो नुनो मोनगोन। लोगोफोर सिंगार लाइफआव जानाय, कलेज लाइफआव सेंग्रानि जिउआव माबायदि मोजां मोनलायनायाव हेंथा फैयो बेफोरनि गासैबो जाथायफोरा बेरखांदों। लोगोफोर नोंथांमोना बिब्दिनो महरगिरिफोरनि निउस मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे खाथियावनो थानाय बेल आइकनखौ बलाव थुना लाबानो जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालामब्लानो जाबाय।